17 बोसोर सासन खालामना फैनाय पार्टिया दिनै सोरबा कास्टम बसुमतारी सोरबा बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्ममोन बायदि मानसिया एन्जर मुलि फाननाय बायदि इलेक्शनाव दिनै केम्पेइन खालामनायनि मोनसे अबस्थासिम फैनो नाङामोन बिथांमोना माइक लानानै दिनै एनाउन्समेन्ट होनो गोनां जादों जाय समाव बिटिआरआव सानजानि बर' गामिफोरखौ सोसननो जागायजेनबायमोन अब्लानियाबो बिथाङा जोबोद गोख्रोङै बर'नि मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टी बेखौ ज' खालामनानै दावगालांनो नागिरदोंमोन नाथाय खिन्थु हाग्रामा महिलारि बिथांनि समाव बे बाथ्राखौ मालाबाबो साननो हाया बे समाव मा बाथ्रा साननो गोनां जायोमोन जे जोंनि मानसिफोरा क'क्राझाराव थांनानै थाब फैफिननो हागोन ना हाया बहाबा थाङोबा ब्लासो जागोन नामा सोरबा जोंखौ टार्गेट खालामना गावगोनसो नामा हाग्रामा महिलारि बिथाङा सिप जायोबा होननाय बाथ्रायानो फैला बिनि उनाव नायबाय जोङो जे 10 बोसोर लकसभा जोङो क'क्राझार एसटि रिजार्भेसनखौ जोंनि रिजार्भ बर'फोरनि रिजार्भ सिटखौ जोङो 10 बोसोर हाग्रामा महिलारि बिथांनि पावाराव थानाय समाव जों खोमाना लानो गोनां जादोंमोन बेसेबांबा दुखुनांथावना बाथ्रा बेयो पार्लिमेन्टआव थांनानै सानफ्रोमबो मेक्सिमाम टाइम हिरा सरनिया बिथाङा बर' जातिनि बिरोधि बाथ्रा बुंदोंमोन बेदों दिनै जोङो सोरबा हाग्रामाखौ जिर' खालामनो फैयाखै सोरबा XYZ खौ जोङो जिर' खालामनो फैयाखै बेनि थाखायनो बर' हारिया हाग्रामा महिलारि होननाय मानसिखौ हारिनिफ्रायनो राजनितिक भाबै आरो सामाजिक भाबै सिंगल आउट खालामनो थांगासिनो दं दिनै जिहेतु बेफोर बाथ्राखौ कास्टम बसुमतारी बिथांमोना बुजिनो हाया बिथांमोननि ब्रेननि केपासिटिनि बाहेराव दा बिथांमोनखौ आं खावलायदोंसो BPFनि जायफोर दैदेनगिरि दङ नोंथांमोना नायलांबाय था पिक्चारा बे बाकी है अबर' होननाय संगठनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सासननि समावनो जादोंमोन UPPLनि जानानै बर' रायजानि जानानै खामानि मावगासिनो दङ चन्दन ब्रह्म बिथांनि बाथ्राखौनो बुं बिथांखौ BPFनि मास्टार माइन्ड सानैख' होनना बुंनाय जायोमोन खाम्फा बरगयारि बिथाङाबो UPPLआव दङ हितेश बसुमतारी मानगिरि बिथाङाबो दङ आरो साननैसोनि उनाव गोबां नेताफोरा UPPLआव फैनायनि सम्भावनाया दङ मानो होननानै बुङोब्ला दिनैनि तारिखआव BPF होननाय राजखान्थि हान्जाया अलमस्ट जोबनायनि लामायाव बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आङो किं मेकार आसामाव जायखौनो गोसो बेखौनो चिफ मिनिस्टार बानायनो हायो अब्ला नोंथाङा गावनि क'क्राझारावनो गावनि ST रिजार्भेसनखौ बर'फोरनि रिजार्भेसनखौ मानो हमथानो हायासै नैबे समाव मोनसे खोथाया सरसा जाबाय थादों जे नब सरनिया बिथाङा GSP आरो BPF जुथायै बिसायख'थि गेलेनायनि मोनसे सरसा जाबाय थादों जुदि जुथायै बिसायख'थि गेलेमारोब्ला मा जाना थांगोन दा बावैसो मोनसे BPFनि लाइमोन बिथां कामाल आजादा मोनसे अजद दिखांदोंमोन जे थांनाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बियाबाव मोनसे दंफां गायनायनि मोनसे 10 लाख दंफां गायनायनि गायदोंमोन UPPLआ दा बेनि सायाव अजद दिखांदों माखौ लानानै अजद दिखांदों बे जे UPPLआ 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो दङ अलरेडि 4 इयार्स थांबाय नैबे समावहाय UPPL हिसाबै बा UPPL जिखिनि गभर्नमेन्ट सरकाराव दङ नोंथांमोना लाइमोन आरो फरायसाफोरनि थाखाय मा खामानि मावबोखो आरो मा दा मावनो थाखाय थांखि लाबावदों BPFनि जे मास्टार माइन्ड होननानै बुंदों बे मास्टार माइन्ड जायखौ साननानै लायो BPFनि बिथांमोना आथिखालाव UPPLआव फैजोब्बाय दा बेखौ मानि थाखाय फैदों होननानै साननानै लायो हाग्रामा महिलारिया सरकाराव फैयोबा उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुनायनि खोथा बुंदों बेनि सायाव मा बुंगोन खुलुमबाय नैबे समाव जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव सासे गोख्रों लाइमोन राजखान्थिगिरि बिथांखौ जोङो लिंनानै लाना फैदों आरो बिथाङानो जाहैबाय UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिथां रुंगल बर' नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाब स्टुडिय'आव आं गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय खुलुमबाय दिनै नोंथांखौ जोंनि स्टुडिय'आव लिंनानै लाना फैनायनि जाहोना बेनो जे जोङो आथिखालाव बिसायख'थिनि मोनसे बारहावाया सोलिगासिनो दङ फैगौ सेप्तेम्बर दानावनो बिसायख'थिया जानायनि मोनसे इसारा होदों बे समाव आथिखालाव UPPLनि थासारिया माबायदि UPPLनि थासारिया जोबोद मोजां जों बयबो नटिस खालामदों जों बयबो दिनै मोनदांदों बेनिख्रुइ बांसिन गोनांथार बाथ्राया बेसो दे जोङो बयबो रुजु रुमुयै गोजोनै संसार जानो हादों जोंनि गेजेराव दासान्दि मानव गेदेर दानि BTRनि CM प्रमद बर' बिथाङा सरकार सालायजेननायनिफ्रायनो मोनसेबो जातिगत संघर्ष बेयाव जायाखै थांनाय 17 बोसोराव जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सिप जानानै दङमोन बेयाव गोबांबार गुबुन हारिजों जोंहा दावहा जादों दा बेवहाय जोंनि हारि हिसाबैबो गोबां खहा जादों धोन सम्पतिनि खहा जादों मानसिनि जिउ खहा जादों गोबां बिथिङाव जोङो हिउमेन रिसोर्स बे समाव बानायनो हायाखैमोन दा बे बिथिङावबो जोङो गोलाव सम बेक जानानै दंमोन दा बेखौ जोङो मोनसे मोजां पजिशनाव लाना फैनो हादों बे 4 बोसोराव दा बेनिखायनो जों बुंनांगोन जोंनि UPPLनि बाथ्राया आलदा जों मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै दावगालांबाय थागोन जों बेनि थाखायसो जोबोद गोजोननाय मोन्दों जे जोङो रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ
लोगोसे बिथांमोननि जा मिजिं दंमोन बेखौ मावफुंनायाव मोनसे लेभेलसिम जाफुंसारनो हादों। आथिखालाव UPPL आरो BJP मोनसे एलायन्स जानानै बे सरकार दागासिनो दंमोन। दा नैबे समाव बिसायख'थियाव मोनसे खोनादों जे UPPL आरो BJP मोनसे आलादायै माने बिसायख'थि गेलेनायनि मोनसे इसारा बे बेसेबां सैथो? जोंहा दिनैनि तारिखाव हाजार बुथ कमिटिसफ्रा कमप्लिट जाबाय, आबुं महर मोनबाय। जोंहा सिगां जाय समाव जोङो पार्टिखौ गोदान दाजेनदोंमोन बै समाव ना जोंहा बुथ कमिटि दङमोन, ना जोंनि माखासे विंफोरा दङमोन, ना माखासे कमिटिफोरा बै समाव फिलाप जादोंमोन। नाथाय दायोबा जोङो 4 बोसोर सरकार सालायनायनि उनाव जोंनि पार्टिया जोबोद माने गोख्रों जाबाय। दा बेराफारसेथिं जुदि एलायन्सनि बाथ्राखौ बुङोब्ला जाय समाव बिटिआर रेकर्ड जादोंमोन बेनि उनाव जि काउन्सिल इलेक्सन जादोंमोन बेवहायबो जों BJPजों मोनबो एलायन्स गैयामोन। जों एक्सट्रा गेलेनानै बै समावनो गोबां मासिखौ देरहानो हादोंमोन। आरो दानि समावबाथ' जोबोद मोजां, सोरबा जोंनो एलायन्स जानाय जायै खोथायानो गैया। जोङो जोंनि स्टेन्डआव क्लियार, जोङो रायजोनि खामानि मावनो होननानै फैदों। दा बे हिसाबै सोरबा जों थागोन थाया बे जोंनि थाखाय मेटार नङा। जोंनि मावनो गोनां, हारिनि थाखाय जा मावनो गोनां बेखौ जोङो सिगाङाव मिजन भिजन खालामनानै जों दावगालांगासिनो दङ। आरो बेवहाय सोरबा जुदि जोंखौ सानोब्ला जे आमुगा एलायन्स गैयाबानो जोङो दुरबल बा जोङो माखासे सिटखौ गेइन खालामनो हानाय नङा, बिदि मोनबो बाथ्रा गैया। दिनैनि तारिखाव गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजा लोगोसे आसामनि नेशनेल लेभेलनि मानसिफोरा दिनै बुजिदों जे मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायावसो जोंनि अरायसम गोजोन थासारि जानो हागोन आरो बर' हारिया मोनसे लेभेलसिम सहैनो हानायनि मोनसे परिबेस दङ। नैबे समाव बिटिआर ओनसोलाव UPPL, BJP आरो BPF मोनथाम दोलोआ बांसिनै गोख्रों राजखान्थि थासारियाव खामानि मावगासिनो दङ। बे समाव जुदि आलदायै गेलेयोब्ला UPPLआ बेसेबां मासि लानानै देरहागोन बायसा नोंथांनि बायदि? जोङो पलिटिकेल मेथामेटिक्स खालामनो आसलते बायो। जों बुंदों जे हारिनि सिनस्रिखौ, हारिनि सानस्रिखौ लानानै जोनोम जानाय मोनसे पलिटिकेल पार्टि। जोङो सानफ्रोमबो हारिनि एजेन्डाखौ सिगाङाव दोननानैसो खामानि मावदों। दा बेवहाय जों आमुक सिट मोननांगौ, आमुक सिट गुबुना मोनगोन, आमुगा मोनगोन, बे बाथ्राखौ जों लाबोनो नागिराखै। दिनै नोंथाङा जेरैबायदि बुंदों जे मोनथाम पलिटिकेल हान्जाया मेसिभ भाबै नांदों। जोङो नायदों जे मेसिभ भाबै थारैनो जोंनि अपोजिशना जेरैबायदि स्ट्रं अपोजिशन रल लादोंमोन बिथांमोना हायाखै। गोबांबार बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव जों जेथिया फैदों, नोंथांमोनजों बाहागो लादों, रायजो राजानि कुइसननि एन्सारखौ होनो जों बेवहाय गसंदों। बै समाव जों नुदों जे माखासे मानसिफ्रा मोनथिनो लुबैयो जे थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मानो BTC एलएआव, मानो सदनाव फैनानै रायजो राजानि बाथ्राखौ अपोजिशनाव थानाय हिसाबै मानो रिप्रेजेन्ट खालामासै? बे गिदिरथार कुइसन। बिथाङा डेम'क्रेटिक सिस्टेमखौ मानियो ना मानिया? दा बे बेलाखौ जुदि नायोब्ला दिनै मोनथाम राजखान्थि हान्जाया जोबोद मेसिभलि नांदों होननाय बाथ्राया बहाबा नङा बहाबा बारा बेरखांनो नागिरा। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि तारिखाव BPF होननाय राजखान्थि हान्जाया अलमस्ट जोबनायनि लामायाव। बिथांमोननि जायफोरा गिदिरथार, बिथांमोननि फाउन्डार दैदेनगिरि बिथांमोना दिनै UPPLआव फैनानै UPPLनि जानानै बर' रायजो राजानि जानानै खामानि मावगासिनो दङ। चन्द्रन ब्रह्म बिथांनि बाथ्राखौनो बुं, बिथांखौ BPFनि मास्टार माइन्ड सानैक्य होनना बुंनाय जायोमोन, नाथाय बिथाङा दिनैनि तारिखाव UPPLजों लोगोसे दङ। बेराफारसेथिं मोनसे समनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङाबो UPPLआव दङ, हितेश बसुमतारी मानगिरि बिथाङाबो दङ आरो साननैसोनि उनाव गोबां नेताफोरा UPPLआव फैनायनि सम्भावनाया दङ। जों सिगांबो प्रेडिक्सन खालामदों मानगिरि चन्द्रन ब्रह्मआ मोनसे समाव UPPLआव फैगोन होननानै। मानो फैगोन? बर' रायजो राजानि साननाय बिथांनियावबो दङ आरो गोलाव सम हारिनि खामानि मावनानै जिथु मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों, बे एक्सपिरियेन्सखौ लानानै जातिनि खामानि मावनो बिथाङा बाहागो लागोन होननानै जोंहा फोथायनाय दंमोन। आरो बे एखे खामानिखौनो दिनै बिथाङा मानव गेदेर प्रमद बर'जों लोगोसे थानानै जाति दानायनि खामानियाव मेसिभ भाबै नांगासिनो दं। बै BPFनि दि मास्टार माइन्ड होननानै बुंदों, बे मास्टार माइन्ड जायखौ साननानै लायो BPFनि, बिथांमोना आथिखालाव UPPLआव फैजोब्बाय। दा बेखौ मानि थाखाय फैदों होननानै साननानै लायो? आं बुंबाय थादों बा जोंनि मानव गेदेर BTRनि सिम बिथाङा बुंदों जे जोङो हारिनि थाखायसो खामानि मावनो फैदों, नङाब्ला मालाबाबो राजनिति खालामनायनि मोनसे परिबेसाव फैनाय नङामोन। बै समावनो जाय समाव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसालि आफादगिरिमोन, बिथाङा बै समाव हाग्रामा महिलारिजों सावरायनाया बुंदोंमोन जे नोंथाङा राजखान्थि भाबै नायलांबाय था, जोङो हारि दानायनि खामानिखौ मावलांगोन। नाथायबा बै समाव हारि दाग्रा माखासे हारिनि थाखाय सिन्था खालामग्रा, हारिनि मोजां सानग्रा मानसिफोरखौ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बुख्लायना दोननो नाजादोंमोन। बिथाङा जायफोरा हारिनि मोजां सानस्रिजों दावगालांनाय
बेबायदि संगठनखौ मोनसे समाव बिथाङा बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनखौ ना गोरान फोराननाय बायदि फोरानगोन होननानै अब्लाना बिथांमोननि जा मेन्टेलिटि बे मेन्टेलिटिनि थाखायनो बिथाङा दिनै पलिटिकेलिबाबो लुजार जादों आरो बेराफारसेथिं गाव दिनैनि तारिखआव सिंगल आउट जाना थांगासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला मैयाबो मोनसे टकश'आव आं बुंदों दिनैनि तारिखआव रिहन दैमारि बिथाङाबो बिपिएफनि प्रेसिडेन्ट जानो नागिरो रबिराम नार्जारि बिथाङाबो जानो नागिरो इमानुएल मोसाहारियाबो जानो नागिरो जों बेखायनो बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफखौ दाजेनदोंमोन जिहेतु गतिके दिनैनि तारिखआव सोरबा जुदि एक्स वाइ जेडआ बिथांमोना हाग्रामा महिलारिखौ सिंगल आउट खालामनो नागिरनाया बियो बिपिएफनि थाखाय मोजां लैखोन जानो हाया बेनि थाखायनो जों खावलायदों बिपिएफआव खमसे खम जोङो नायदों जे बिथांमोननि इन्टारनेल जि पजिसन बेयो जोबोद मोजां नङा दा बेखायनो जोङो खावलायदों 17 बोसोर सासन खालामना फैनाय पार्टिया दिनै सोरबा कास्टम बसुमतारी सोरबा बिक्रम दैमारी प्रह्लाद ब्रह्ममोन बायदि मानसिया एन्जर मुलि फाननाय बायदि इलेक्सनाव दिनै केम्पेइन खालामनाय मोनसे अबस्थासिम फैनो नाङामोन बिथांमोना माइक लानानै दिनै एनाउन्समेन्ट होनो गोनां जादों दिनै बेसिम अबस्था बिथांमोननो बे गाज्रि अबस्थानिफ्राय बिथांमोना जुदि मोजाङै थांनोब्ला हारिनि इस्युसफोरनि सायाव सिरियास जानांगोन दिनै बिथांमोना सोरांबानो सोरबा लिडारखौ समालोचना खालामनायजों मालाबाबो बिपिएफआ सार्भाइभ जानो हाया दा बिथांमोनखौ खावलायदों जेखिना सम दङ बिथांमोना खमसे खम एसे हारिनि मोजां सिन्ताधाराखौ लानानै दावगालांनांगोन दा इउपिपिएलआ बिपिएफखौ जिर' खालामनायनि मोनसे प्लेनिं लागासिनो नामा आरो बेयो जिर' जामारोबा इउपिपिएल हिसाबै बेसेबां लाब जागोन बे जिनिसखौ जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि सिएम बिथाङा बुंदों जे जोङो दखल सोदोबखौ जोबोद माने दुखु मोनो बेयो जोंनिनो जायगा जोंनिनो जोनोम जायगा जों सोरखौबा जिर' खालामनोबो फैयाखै हिर' खालामनोबो फैयाखै बाथ्राया जाबाय जोङो 35 लाख बिटिआरनि जनसाधारननि खामानिखौ मावगासिनो दङ रायजो राजानि खामानिखौ मावनो होननानै थाखाय फैदों दिनै जोङो सोरखौबा हाग्रामाखौ जिर' खालामनो फैयाखै सोरबा एक्स वाइ जेडखौ जोङो जिर' खालामनो फैयाखै जोंनि कम्पिटिसना सोरजोंबा इन्डिभिजुवेलजों नङा जोङो माखासे हारिनि जिफोर जेंना जेंगोना दङमोन जायफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सानफ्रोमबो एभयड खालामना सोलिदोंमोन इगनर खालामना सोलिदोंमोन बेफोरखौ जों जेरैखिजाया मोनसे लेभेलसिम लांनानै सल्युसन खालामनो नागिरदों जोंनि एजेन्डाया बेसो बेनि थाखायनो जोङो सोरखौबा सोरांबानो बिथांमोना जेरैबायदि लिडारफोरखौ समालोचना खालामो टार्गेट खालामो बेफोरनिफ्राय जों जथेस्थ' गोजानाव जोंनि पलिटिक्सआ सोरबा सासे मानसिखौ लानानै नङा जोंनि एजेन्डाया गिदिर आरो जों जेरैखि जाया जोंनि डेस्टिनेसनाव मोनैनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ बेवहाय सोरबा जोङो पार्सनेल सोरबा इन्डिभिजुवेलखौ बांसिन रायखांनानै बिथांमोनखौ बिराद माने दामि खामसोनायनि जुक्ति गैया मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि जा एक्टिभिटिस बियो खोब माने ससियेलि आरो पलिटिकेलि एक्सेप्टेड नङा नैबे समाव मोनसे खोथाया सरसा जाबाय थादों जे नबसरनिया बिथाङा जिएसपि आरो बिपिएफ जुथायै बिसायख'थि गेलेनायनि मोनसे सरसा जाबाय थादों जुदि जुथायै बिसायख'थि गेलेमारोब्ला मा जाना थांगोन जोबोद दुखुनांथावना अबर' होननाय संगठनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सासननि समावनो जादोंमोन मानो जादोंमोन बिथांनि जा लिडारशिप बिथांनि लिडारशिपआ भिजनारि नङिनि थाखायनो गुबुन हारिफ्रा दुखु मोननानै बिथांनि डिक्टेटरशिपनि थाखायनो गुबुन हारिफ्रा दुखु मोननानै अबर' संगठनखौ जोनोम जाबाय बिनि उनाव नायबाय जोङो जे 10 बोसोर लकसभा जोङो क'क्राझार एसटि रिजार्भेसनखौ जोंनि रिजार्भ बर'फोरनि रिजार्भ सिटखौ जोङो 10 बोसोर हाग्रामा महिलारि बिथांनि पावाराव थानाय समावनो जों खोमाना लानो गोनां जादोंमोन बेसेबांबा दुखुनांथावना बाथ्रा बेयो पार्लिमेन्टआव थांनानै सानफ्रोमबो मेक्सिमाम टाइम हिरा सरनिया बिथाङा बर' जातिनि बिर'धि बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ सानसदों हाग्रामा महिलारि बिथाङानो बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आङो किं मेकार आसामाव जायखौनो गोसो बेखौनो चिफ मिनिस्टार बानायनो हायो अब्ला नोंथाङा गावनि क'क्राझारावनो गावनि एसटि रिजार्भेसनखौ बर'फोरनि रिजार्भेसनखौ मानो हमथानो हायासै अबर'आबो नोंथांनि थाखायनो जोनोम जाबाय आरो 10 बोसोर सासे मानसिखौ बर' जातिनि बिर'धि खालामनो थाखाय नोंथाङा मानो स्पेस होखो दा बेबायदि मानसिया जाय मानसिया सानफ्रोमबो बिथांनि खुगानिफ्राय राव ओंखारब्लानो बर' जातिनि बिर'धि हेंथा रावफ्रा ओंखारो बेबायदि मानसिजों बिथाङा एलायन्स खालामनानै इलेक्सन गेलेनो नागिरनाया बर' जातिखौ जे बहाबा नङा बहाबा हाग्रामा महिलारि गावनि राजनिति स्वार्थनि थाखाय गाव पलिटिकेल गेनार जानो थाखाय गाव मोनसे पलिटिकेल माइलस्टोन लानो थाखाय गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बिथाङा जे बर' हारिखौबो खैफोदाव खोख्लैनो हायो बेनिनो बेयो मोनसे रोखा फोरमान दा बावैसो मोनसे बिपिएफनि लाइमोन बिथां कामाल आजाद जे कामाल आजादा मोनसे अजद दिखांदोंमोन जे
थांनाय बेसेबां सनमोन बेखौ आं एसे बावबाय जायखिजाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द बियाबाव मोनसे दंफां गायनायनि मोनसे 10 लाख दंफां गायदोंमोन इउपिपिएलआ दा बेनि सायाव अजद दिखांदों माखौ लानानै अजद दिखांदों बे बिपिएफनि मानसिफ्रा मालाबाबो जोंनि बिटिआर ओनसोलनि हाग्रा बंग्रा संरैखा जानायखौ बिथांमोना लुबैया आरो मालाबाबो लुबैयाखैमोन बिपिएफनि समावनो गोबां हाग्राफोरखौ एवस्रांनानै गोबां जायगायाव बिपिएफनि गिदिर गिदिर नेताफोरा हाजार साहा बागान बिथांमोना बानायना लादों गावसोरनि मुङाव दा बिथांमोन बायदि मानसिया मालाबाबो जोंनि हाग्राखौ संरैखा खालामनांगौ जोंनि मिथिंगाखौ संरैखा खालामनांगौ बेबायदि मेन्टेलिटि बिथांमोननियाव मालाबाबो थानाय नङा आरो गैया बिथांमोना सानफ्रोमबो दाबो बिथांमोना मा खालामो माखासे जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिथांमोनखौ हिंसोनानै हाग्रा एवस्रांनो थाखाय बिथांमोना मालाबा थुनज्लायो होननानै जों खोनानो मोनो जों बेफोरबायदि बाथ्राखौ खोनाब्ला जोबोद माने दुखु मोनो दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथां बिटिआरनि सिएम बिथांनि नाजानायाव दिनै जोंनि माखासे हाग्रा ओनसोलफोरा दिनै माने मोनसे मर्यादा मोनबाय दा बे मर्यादा मोननायखौबो बिथांमोना खोब माने एलार्जि जायो मोनसे समाव चिफ मिनिस्टारनि नेतृत्वआव बिटिआरआवबो लाख दंफां गायनांगौ होननानै पुरा आसाम नाङैनो मोनसे मिशन लानानै खामानि मावदोंमोन आरो बेनिनो मोनसे बाहागो भैरबकुन्दआव बेबायदि मोनसे दंफां गायनायनि हाबाफारि लादोंमोन दा बेयाव मा खालामदों बिपिएफनि मानसिफोरा जिहेतु मोनबो इस्युसफोरा बिथांमोननियाव गैया बिथांमोना जायखिजाया खामानियावनो नेगेटिभिटिखौ नुयो बिथांमोना सानफ्रोमबो नेगेटिभिटि माबा मोनसे खामानि जुदि मोजां मावनो थांब्ला बेनि उल्था माबा मोनसे दिहुननानै सरकारखौ समालोचना खालामनो हागोन नामा बिथांमोना बेखौ नायबाय थायो दा बेयावहाय जों नुदों कामाल आजाद होननाय सासे मानसिया जाय खालि बेयाव थांनानै भिडिअ खालामदों बेनि साननैनि उनावनो बेयाव अर खालामदों बे जेराव हाग्रायाव दंफां गायदों माने साफा खालामनानै जोबोद मोजाङै फिउचारनि थाखाय सास्टेनेबल डेभेलपमेन्टनि थाखाय बेवहाय मा खालामदों साननैनि उनावनो सोरबा अर लागायना होदों दा बेखायनो रायजो राजाफ्रा सोंथि जादों दिनै इउपिपिएलनि बा जोंनि मोजां खामानि मावनायखौ जोंनि सरकारा मोजां खामानि मावनायखौ सोरबा टारगेट खालामदों नामा अरखौ सोर सावना होखो बेवहाय कामाल आजादनि बा बिपिएफनि आखाइ दङ नामा रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों थारैनो बिथांमोना मोजां खामानिखौ डाइजेस्ट खालामनो हायैनि थाखायनो अर लागायनानैब्लाबो मोजां खामानिखौ एसिमिलेट खालामनो नागिरदों नामा बेफोरबायदि कुइसना फैदों बेनि थाखायनो बेनि सायाव जोङो गोबां डाउट जादों आरो जों प्रखाखनजों रायलायदों बेनि आन्दोआव सोर दङ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ दिनै मोजां खामानिफोरनि सायाव जि गाज्रि मानसिफोरनि टारगेट बे टारगेट खालामग्रा मानसिफोरखौ लोगो एरेस्ट खालामनानै आयेनगत भाबै बिथांमोनखौ साजा होनांगोन होननानै जों बुंगासिनो दं नैबे समाव आं नोंथांखौ गोदानै मोनसे सोंथि खालामनो नागिरदों जे इउपिपिएलआ 5 बोसोर आबुं जानो थांगासिनो दङ अलरेडि 4 इयार्स थांबाय नैबे समावहाय इउपिपिएल हिसाबै बा इउपिपिएल जिखिनि गभर्नमेन्ट सरकाराव दङ नोंथांमोना लाइमोन आरो फरायसाफोरनि थाखाय मा खामानि मावबोखो आरो मा दा मावनो थाखाय थांखि लाबावदों गोबां मिडिया पार्सनफोरानो बे बाथ्राखौ सोंनो बावगारो जे लाइमोनफोरनि थाखाय मा खामानि मावखो नोंथाङा बे कुइसनखौ सोंनायनि थाखाय आं जोबोद साबायखर होदों दिनै जे नोंथाङा बे कुइसनखौ सोंदों बेनि मिनिङानो माबा मोनसे खामानि मावदों बेनि थाखायनो बे सोंथिया फैदों खिन्थु थांनाय 17 बोसोराव लाइमोनफोरनि जेबो खामानि जायैखायनो आरो मोनसे डेम'क्रेटिक भेलुखौ होयैनि थाखायनो मालाबाबो हाग्रामा महिलारि बिथांनियाव बा बिपिएफनियाव बेबायदि कुइसनखौ रावबो सोंनो हायामोन जे नोंथांमोननि सरकाराव नोंथांमोना लाइमोनफोरनि थाखाय मा खामानि मावगासिनो दं दिनैनि तारिखाव नायनो हायो जे जोङो मा खालामदों जे नेशनेल लेभेलाव कम्पिट खालामनो थाखाय सुपार 50 बड'फा सुपार 50 बाथ्राखौ जों बुंगासिनो दं जों बे बाथ्राखौ बुंनायल'सो नङा प्रेक्टिकेलि आखरे मावनानै दिनै मोनसे लेभेलसिम साक्सेस खालामदों दिनैनि तारिखाव मानसिफोरा साननो हानाय जाबाय जे जोंनि गोरिब बर' मानसिफोराबो दिनै नेशनेल लेभेलाव माने कम्पिटिटिभ एग्जामफोराव बाहागो लानो हानाय जाबाय दिनै सिभिल सार्भिसेसफोराव बाहागो लानानै क्रेक खालामनो हानाय जाबाय खिन्थु हाग्रामा महिलारि बिथांनि समाव बे बाथ्राखौ मालाबाबो साननो हायामोन बे समाव मा बाथ्रा साननो गोनां जायोमोन जे जोंनि मानसिफोरा क'क्राझाराव थांनानै थाब फैफिननो हागोन ना हाया बहाबा थाङोबा ब्लासो जागोन नामा सोरबा जोंखौ टारगेट खालामना गावगोनसो नामा बेफोरबायदि माखासे सिचुएसनजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन खिन्थु दिनैनि तारिखाव जोंनि स्टुडेन्टफोरा माने निटआव बाहागो लादों बेयावबो माने साक्सेस जानो हादों दिनै माने एपिएससि इउपिएससिनि एग्जामफोराव बाहागो लानानै साक्सेस जानो हादों बेयो बेसेबांबा गिदिर बाथ्रा दिनै जोंनि सरकारा
लिडार बानायनायखौ गुरुत्व होदों हिउमेन रिसोर्स बानायनायखौ गुरुत्व होदों जायनिखि 17 बोसोराव मालाबा जायाखै रोजा रोजा कौटि रां बिथांमोना मिसइउज खालामदों स्किमनि नामाव मोनसे लामाखौनो 10 बार 15 बार हमनानै बिथांमोना बै समाव रायजोनि थाखा फैसाखौ धंस खालामदों किन्तु दिनैनि तारिखाव जोंनि सरकारा गावनो इनिशिएटिभ लानानै जोंनि फरायसाफोरनो कोचिं होदों गभर्नमेन्टनि स्पन्सर्ड बेयो एसेबां इजि बाथ्रा नङा गभर्नमेन्टआ रिस्क लानानै नोंसोर फराय जों नोंथांमोनजों दङ नोंथांमोना गोजौआव दावखोलां जों नोंथांमोनखौ माने सापर्ट खालामगोन बेबायदि बाथ्राखौ लानानै खामानि मावगासिनो दङ दिनैनि तारिखाव जोङो माखासे वर्कशपफोरखौ होदों माखासे स्किल डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ लादों दिनै जोङो लिडारशिपनि वर्कशप होदों आरो माखासे स्किल जोंनि मानसिफोरा जाहाथे रावबो जबलेस जानानै थानो गोनां जाया जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव मानसिफोरखौ स्किलफुल खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ एज ए होल माबे सेक्टराव जों खामानि मावाखै बेखौसो सोंनांगौ मा सेक्टराव नोंथांमोना खामानि मावाखै मोनफ्रोमबो सेक्टरावनो जों बाहागो लादों आरो मोनफ्रोमबो सेक्सननि मानसिफोरखौ जरित खालामनानै बिथांमोनखौ नैबे जुगजों खारफानो हानाय जों खालामदों आरो जोंनि इभेन जोंनि पलिटिकेल पार्टिखौबो जोङो खोब माने मडार्न स्टाइलाव लांदों दिनै जों डिजिटेल स्टाइलाव लांदों दिनै जोङो सिगां जेरैबायदि मानसिफोरा पलिटिक्स खालामदोंमोन सोरांबानो सोरखौबा रायनाय सोरखौबा समालोचना खालामनाय सोरखौबा किडनेप खालामनो नागिरनाय सोरखौबा गावथारनो नागिरनाय सोरखौबा लाइफ थ्रेटेनिं होनाय बेफोरखौ दोनथ'जोबनानै बेफोर खामानिया हाग्रामा महिलानि समाव जायोमोन जोङो सानफ्रोमबो गोसो होदों जे जेरैखि जाया बर' हारिखौ जुदि मास्टार रेस खालामनो नांगौबा जोंनि मानसिफोरखौ मोनफ्रोमबो बिथिङाव मास्टार खालामनांगोन मोनफ्रोमबो खामानियाव मास्टार खालामनांगोन बेखौ नोजोर होनानै जों गोबां फ्लेगशिप मिशनफोरखौ लादों more than 35-35टानिख्रुइबो बांसिन जोङो फ्लेगशिप मिशन लानानै खामानि मावगासिनो दङ लोगोसे जों नायदों दिनैनि तारिखाव दिनैनि जुगाव जुदि बे समजों जुदि जों खारफानो नांगौब्ला गोदान बाथ्राफोरखौ गोदान इनफरमेशन नलेजखौ लानांगोन आरो बेनिखायनो जों माखासे इनफरमेटिभ जायजों लोगोसे जों इनफरमेशनखौ लानो हायो नलेजखौ लानो हायो बेफोरबायदि खामानिखौ मावलांगासिनो दङ बेफोर बाथ्राखौ आं गोबां बुंनो सानाखै दिनै जिहेतु बेफोर बाथ्राखौ कास्टम बसुमतारी बिथांमोना बुजिनो हाया बिथांमोननि ब्रेननि केपासिटिनि बाहेराव दा बिथांमोनखौ आं खावलायदोंसो बिपिएमनि जायफोर दैदेनगिरि दङ नोंथांमोना नायलांबाय था पिक्सारा बे बाकी है जोङो खामानिजोंसो फोरमान होगोन जोङो बुंनानै बाथ्राफोरखौ फोजोबनो नागिरखायो जोंनि खामानि मावनायजोंनो रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ आरो बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा बुंबावदों जे जेरैखि जाया नैबे खनसेयावबो इउपिपिएलनि सरकारानो फैनांगौ मानव गिदिर प्रमद बर' बिथांनि सरकारानो थामबिं मेजरिटि लाना फैनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे समाव जे लिडिं लानानै बिथाङा इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' जानायनि खोथा मोनसे सावरायबाय थादोंमोन बे बिपिएफ आरो इउपिपिएलखौ नैबे थासारियाव लागै ज' जानायनि मोनसे थासारिखौ नुवाखै पिक्सारखौ नुवाखै दा बेनि बेलायाव इउपिपिएलआ बिपिएफजों ज' जायाखै ना बिपिएफआ इउपिपिएलजों ज' जायाखै बेनि सायाव मा बुंदों हारिनि सार्थ'आव जोङो ज' जानो थाखाय सानफ्रोमबो रेडि दानि बिटिआरनि सिएम बिथाङाबो बुंदों जे हारिनि थाखाय जुदि जोङो माबा मोनसे मावनांगौब्ला जोङो सानफ्रोमबो वान स्टेप सिगाङाव थागोन दिनै बर' हारिनि थाखाय जुदि खौसे जामारनांगौब्ला जों बेयावबो फावसायनाय नङा दुलाराय बर' फरायसा आफाद बा बेनि मानगिरि आफादगिरि बिथाङा जोबोद गोख्रोङै बर'नि मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टी बेखौ ज' खालामनानै दावगालांनो नागिरदोंमोन नाथाय मानव गिदिर हाग्रामा महिलारिया गाव पावार गोमाजानो गिनानै ओरैबाबो बिथाङा दिनैनि तारिखाव पावारलेस जानानै दङ नाथायबा बिथाङा गावनि पजिशनखौ गोमाजानो गिनानै मालाबाबो बर' जातिया राजनिति भाबे खौसे जानांगोन होननानै बिथाङा सानाखै आरो बिनि थाखायनो बिथाङा डिनाय खालामदों दिनै इन्टारनेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिशिएटिभआव दावगानाया बा सावरायनाया जागायलांगासिनो दंमोन नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा मिडियानि गेजेराव फैनानै गावनि पलिटिकेल स्पिचफोराव पलिटिकेल प्रपेगेन्डा खालामनानै गाव पलिटिकेल माइलेन्स लानो थाखाय मानसिफोरनि सिगाङाव एक्सप'ज खालामनानै होबाय बिथाङा मानो गले बेबायदि खालामो जोंनि कुइसना बेसो जाय समाव बिटिआरआव सानजानि बर' गामिफोरखौ सोसननो जागायजेनबायमोन अब्लानियाबो बिथाङा गुबुन हारिनि मानसिफोरखौ हिंसोनानै बिथांमोनखौ उत्तेजना खालामनानै जाहाथे बिटिआरआव माखासे बर' गामिफोरा थालाङो बेनि थाखाय बिथाङा मा खालामदों जोबोद हेंथा होदों जाहाथे बर' गामिफोरा बिटिआरआव हाबाथों सासे बर' जानानै संग्रामनिफ्राय फैनाय सासे नेताया बोरै खालामनो हागौ बिदि जोङो जोबोद कुइसन जादों बेनि गेजेराव बिथाङा बुंदों जे बिदि जुदि थांबाय थायोब्ला सानसे बड'लेण्ड जागोन आरो बड'लेण्ड जानायाव हाग्रामा महिलारि बिथाङा मानोबा जानांगौ जातिनि इन्टारनेल पलिसिखौ मानो गुबुन हारिनि सिगाङाव गले बुंबाय थायो
दिनै हाइ कर्टआ इभिक्सननि बाथ्रा बुंदों जायफ्रा जोंनि हाफोरखौ दखल खालामदों बेफोरखौ माने इभिक्सन खालामनांगौ दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे गाबोन जुदि बोरैबा हाइ कर्टआ बेयाव इभिक्सन खालामोबा अब्लानि आं गाबोन समफोरनो न'खौ लुना होगोन बिथाङा सोर अब्ला बिथाङानो जोंनि जायगायाव गुबुनारिफोरखौ सोसननानै गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बर' जातिखौ बर' हारिखौ बहाबा नङा बहाबा मोनसे खोमसि हाखरथिं बिथाङा लांगासिनो दङ बेनि थाखायनो जों खावलायदों दिनैनि तारिखाव सानफ्रोमबो बिथांनि जा नेगेटिभिटि चिन्ताधारा बेजों लोगोसे बिहा गावहा पार्सनेल लाब जानो हानाय खिन्थु बर' जातिया बेजों मोनबो लाब जाया बिनि थाखायनो बिथाङा बर' जातिनि जा बिरोधि खामानि मावनाय एन्टि बड' खामानि मावनाय बेखौ दोनथ'नांगो बेराफारसेथिं नोंथांनि जा सोंलु जे खौसे जानायाव हेंथा होननानै बुङोब्ला जों बुंनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि बेबायदि केरेक्टारनि थाखाय इन्टारनेल जि बर' जातीयताबाद जा बर' हारिखौ दानाय इन्टारनेल पलिसि बे पलिसिखौ गुबुननि सिङाव बुंफ्रंनानै बेखौ लामा ससेयावनो फोजोबनायनि थाखायनो दिनै बर' हारियाव पलिटिकेलि खौसे जानो नागिरब्लाबो बिथांमोन बायदि दैदेनगिरिनि थाखायनो बर' जातिनि खौसे जानो हायाखै आरो जोबोद दुखुनांथावना बेनि थाखायनो बर' हारिया हाग्रामा महिलारि होननाय मानसिखौ हारिनिफ्रायनो राजनितिक भाबै आरो सामाजिक भाबै सिंगल आउट खालामनो थांगासिनो दं जोबथारनायाव जोङो सावरायनायखौ फोजोबनायनि लामायाव फैजोबसिगोन जोबथारनायाव नैबे खोथाखौ आं सोंनो लुबैदों जे आथिखालाव जि समस्तिनि बारायनायनि खोथा ओंखारबाय थादों बे मा जानानै दङ सानजानि समस्ति बारायनाय आरो हानि जिखिनि सिमा बारायनाय बे मा थासारियाव जानानै दं जोबोद मोजां हारिनि खामानिफोरा जागासिनो दङ आरो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना आइ आफामोना समजों लोगोसे ग्रोबनो जिफोरखौ लुबैदोंमोन जायनि थाखाय बिथांमोना संग्राम खालामदोंमोन बे सिमांफोरा समजों लोगोसे मानगिरि प्रमद बर' बिथां दानि बिटिआरनि सिएम लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद गासैबो बर'नि जातीय संगठननि नाजानायाव जालांगासिनो दङ नाथायबा आं गोबां बाथ्राखौ दिनै एक्सप'ज खालामनो नागिराखै नङाब्ला गाबोन बिपिएमनि दैदेनगिरिफ्रा बेखौनो लानानै पलिटिकेल मार्केटिं खालामगोन मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव सानफ्रोमबो हारिनि सिनस्रि आफाद हिसाबै फोथायनाय लाखि लोगोसे मानाव गेदेर दानि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि सायाव फोथायनाय लाखि जोंनि बर' हारिनि सिमाङा थाबैनो मोगथां महराव जाफुंगोन आरो बयबो जाहाथे गसाइनायाव आर'ज खालामो जोंनि हारिया सानफ्रोमबो बयनिख्रुइ गोजौसिन मासियाव थानानै दावगालांनो हायो आरो खौसेथिनि बेलायाव जाहाथे रावबो माने कमप्रमाइज खालामा सानफ्रोमबो खौसेथिखौ बा खौसेथिनि मोन्थ्रखौ लानानै जों दावगालांनांगोन बेखिनिखौ जों खावलायदों हाग्रामा महिलारिया सरकाराव फैयोबा अदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुनायनि खोथा बुंदों बेनि सायाव मा बुंगोन बेयो बिथांनि जि सिप मेन्टेलिटि बिथांनि जोबोद माने थौले साननायनि मोनसे मोन्दांथि बिथाङा पलिटिक्सनि थाखाय जिबाबो खालामनो हायो जेरै 9 बोसोरनि 10 बोसोर बिथाङा एमपि खालामनाय बायदि दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा दङ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा सिप जायोबा होननाय बाथ्रायानो फैला बोरै सिप जानो बिथांनि आगदा आखाइ आगसि आखाइ बिथांनि आथिंनि हायानो दिनैनि तारिखाव गैया इभेन बिथाङा देबरगाव समस्तियाव नेक्स्ट इलेक्सनाव देरहागोन ना देरहाया बेनिबो कनफार्म नङा बे मानसिया मालाबा जे सिप जाफिननो हागोन जों फोथाया आरो बिथांखौ रायजो राजाफोरा टटेलि एभयड खालामखाबाय बिनि थाखायनो हाग्रामा महिलारिया सिप जायोबा होननाय बाथ्राया फैया दिनैनि तारिखाव बिथाङा जिफोर बाथ्राखौ बुंदों थिगानो दङ बिथाङा जुदि माबा मोनसे बाथ्रा साननानै बुंदोंबा नाथाय जोङो गोथौयै हाबनानै जुदि नायोब्ला नुयो बेयाव बिथाङा सानफ्रोमबो गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय पलिटिकेल प्रपगेन्डाखौ सिगाङाव दोननानैसो खोथा बुङो दिनै हाग्रामा महिलारिनि बाथ्राया दिनैनि पलिटिकेल जांसाराव दिनैनि पलिटिकेल सिनारियाव मोनबो भेलु गैया आरो मोनबो रिलेभेन्ट नङा बे बाथ्राखौ जों मिथिना थानाया मोजां नोंथाङा सासे जाखांफुनाय लाइमोन राजखान्थिगिरि बे समाव आथिखालाव जिखिनि फरायसाफोर बिथांमोनखौबो माने राजखान्थिजों माने खारफानायखौ जों नुनो मोनो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों बे समाव सासे नोंथाङा लाइमोन हिसाबै मा बुंगोन आङो खावलायनो लुबैदों जायफोरा फरायगासिनो दङ बिथांमोना बेयावनो जोबोद गोसो होनानै फरायनांगौ राजखान्थिया जाबाय ओरैबायदि गिदिर मोनसे फोथार आङो पार्सनेलि बे आंनि पार्सनेल अपिनियन ओरैबायदि मोनसे गिदिर फोथार मोनसे गिदिर लैथोआव
गोबां एक्सपिरियेन्सनि गेजेराव जोङो मालाबा फिसा साम'खौसो खनखांनो हानाय बायदि दा बेयाव गोबां साम' खनखांनानै जोङो गावनि ब्रेनाव गावनि मोदोमाव गावनि गोसोआव सोना लानायनि मोनसे खाबु दङ बेनि थाखाय जों गोब्राब नाजानांगोन नाथायबा जोङो बै लेभेलसिम मोनहैनो गावखौ गोख्रों आरो राफोद खालामनांगोन बेनि राहायानो जाबाय जोङो गावखौ माने एजुकेट खालामनांगोन गावखौ गुन गोनां सोलोंथाइनि सासे बेक्ति खालामनायनि उनावसो जोङो माखासे बाथ्राखौ जोङो साननो हायो दिनैनि तारिखाव जुदि जोङो सोलोंथाइ गैयाब्ला पलिटिक्सआव फैनानैबो गोबां मायबा खालामनो हासोगोन होननानै जों फोथाया पलिटिक्सआव फैनांगोन मोनसे सम दङ नाथाय जोङो पलिटिकेल फिल्डखौ मोननै बाथ्रायावसो लानांगोन आंनिब्ला मोनसेया जाबाय बेखौ जोङो समाज सिबिनायनि मोनसे बिजों हिसाबै लानांगोन लोगोसे बेनिफ्राय पलिटिकेल फिल्डआव जोङो मायबा मोनसे अबदान होनो हायो नामा गावनिफ्राय अबदान होनो हायो नामा बेजों लोगोसे जोङो सोलोंनाय सानफ्रोमबो मोनसे सोलोंनायनि मुदाव थानांगोन आरो जेखिनाखौ जों नुदों प्रेक्टिकेल फिल्डआव नोंथां दिनैनि तारिखाव जोङो गोबां लाइमोनफोरखौ फैनानै लोगोनो नार्भास जानाय नुयो पलिटिक्सआव माने गोबां माने अभार एक्सपेक्टेशन गोबां लुबैयो पलिटिक्सआव फैनानै दिनै आं पलिटिक्सआव फैबाय माने गारि नांगौ घरा नांगौ गोबां बाथ्रा दिनै केन्डिडेट मोननांगौ टिकेट मोननांगौ एमएलए मिनिस्टार जानांगौ नाथायबा बै सेंग्रा सिख्लानियाव बेखिना जयगथाया जादोंना जायाखै बेखिना एबिलिटिया फैदोंना फैयाखै बा पलिटिकेल सिस्टेमाव हाबनानै माखासे स्किलफोरखौ बे सोलोंनो हानो हायाखै आरो गोबां बाथ्रा दङ पलिटिक्सआव जाय मानसिया मोनसे थोंजों बाथ्रायाव जाय मानसिया धैर्य गैया सहायनो हानाय गुन गैया जाय मानसिया हार्डवर्क खालामनो हाया बे मानसिया पलिटिक्सआव मालाबाबो सार्भाइभ जाया बेनिखायनो जायफ्रा पलिटिक्सआव फैगोन गावखौनो रोंखा राखा राफोद खालामनानै जाहाथे बिथांमोना फैयो गिबियावनो बिथांमोना जाहाथे गुन गोनां सोलोंथाइखौ लाखांनानैसो पलिटिक्सआव एन्ट्रि जायो आं बे बाथ्राखौ बिथांमोनखौ खावलायदों गोजोननाय थाबाय जोङो नैबे समाव जोंनि सावरायनायखौ दोनथ'नोसै उनफोराव जोङो फिन आरो सम लाबोनानै बेफोरबायदिनो माखासे खोथाखौ नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लाबोगोन जोबथारनायाव आङो बिथां रंगल बर' बिथाङा इउपिपिएल लाइमोननि सासे बुंथिगिरि बिथाङा जोंनि स्टुडिअ'आव फैनानै जोंखौ बड'लेण्ड रादाबनि जानानै रायजो राजाफोरनो गोबां खोथाखौ मिथिहोबाय बिनि थाखाय नोंथांखौ बड'लेण्ड रादाबनि जानानै आङो फिन खनसेबाव साबायखर बावनानै दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों नोंथां थेंक इउ थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।